थास' बिबार बेयाव अमा गोरानजों होख्लायनोसै बेखौ गाबोन अमा गोरानजों होख्लायदिनिलै। हेलौ फ्रेन्ड्स, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। जों दिनै लकेल बाजाराव थांनो नागिरदों, ओरै दङागाव आरो माबायाव मामोनलाय लावगाव थांनो नागिरदों। मा मैगं मोनो एसे लायनोसै, गैला जेबो खालि जाजोबथारबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन आरो मोजां मोनोबा लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे कमेन्टबो होगोन। दे होमबा थांगोनसैलै। फाइनालि जों दा थांगासिनो, नै मोनथ'वाखै, बारा गोजान गैला आरो बाइकआबो बोराय नालाय बांद्राय स्पिडबो थांनो हाया। गासिबो फेमिलियानो थांदों जों। दा दङागावआव हाबगोनसै, दङागावनिफ्राय डाइरेक्ट माबायाव थांसै बरलावगावआव। मा मोनो मैगं जेबो गैलालै नोंथांमोन। दे नोंथांमोन भिडिअखौ नायबाय थादो जोबजासिम आरो खिन्थु साबस्क्राइब खालामनो दाबावलै, एसे सापर्ट खालामदो अननानै नोंथांमोन। माय डियार फ्रेन्ड्स, जोबोद समायना, लामायाबो मोजां, थांगासिनो दङ, मोनथारसै बावला। दङागावआव जेबो मोनासैलै नोंथांमोन, मैगङानो गैया दिनै। बेखायनो जों डाइरेक्ट लावगाव थांबाय, एसे गोजानब्लाबो थांगासिनो नै। फाइनालि जों दा लावगाव बाजाराव मोनफैबाय। मा मा मैगं लानाय जायो नायग्रोदिनि। लादो अब्लाबो एसे। जों दा बाजार खालामखांबाय, थांनोसै। बाय बाय होनदो, बाय बाय होनदो, थांसै। फिसालानि जाग्रा लाबायलै बिमाया, नै रसगल्ला। मेथाइ लाबाय नोंनो, मेथाइ आइया। अख' र'। जों मा मा लाबोखो बेखौ नायदिनि। दे मोनसे मोनसे नायनोसै मा मा लाबोनाय जाखो। बे जाबाय एलाइसि मैगं, फ्रेश एकदम लकेल। बे जाबाय मुगा दुन्दिया। बेथ' स्पेसियेल गाबोननि थाखाय थास' बिबार बेयाव अमा गोरानजों होख्लायनोसै बेखौ गाबोन अमा गोरानजों होख्लायदिनिलै गाबोन। पटलबो लाबोबायलै एसे, ओरैनो भाजा जानो मोजां मोनोना पटला। ओमफ्राय एकदम लकेल खांखिलर, बेखौबो लाबोनाय जाबाय मुथासे। बेबो एकदम फ्रेश लकेल, एकदमबारे बहल, बियो न'आव गायनाय होनना बुंदों। एकदमबारे खुनु माने केमिकेल गैया आरो, बाहाय अर्गेनिक। बेखिनिखौ लाबोनाय जाबाय आरो दिनै बाजारनिफ्राय। सानबेसे थाङो नायनोसै, जोब्बा आरो थांसै लायो बाजाराव।